प्रमद बर' सारा बेहाय सासे MA पास जादाखौ जेनेबा ओरैबायदि लासिंसिं खालामहरदों जाहैबाय आं नोंसिनो साख्रि होनो होननानै आं नोंसिनो माबा मोनसे होनो होननानैसो आं दिनै CM जादों नामा। खुलुमबाय रायजोफोर सरकारि जबनि थाखायनो बयबो सोलोंथाइ लायो दिनै MSc कमप्लिट स्टुडेन्टजों प्रमद बर'जों माने मोगा मोगिनि गेजेराव प्रमद बर'आ माने बिथांखौ लासिंसिं खालामहैनाय बायदि जादों जेराव बियो आङो MSc पास होननानै साख्रि बिनो थाङोमोन दा साख्रिखौ बिबानो मोननाय बुस्थु नङा इयो लाव फान्थाव नङा इयो मैगं नङा जि बुस्थु मुवा जिनिस नङा बियो जे MSc पास जाबानो साख्रि बिबानो मोननांगौ मोनसे इन्टारभिउ जनांगोन इन्टारभिउआव पास खालामनांगोन अब्लासो नोङो साख्रिनि बिगोमा जानो हागोन आरो दा बे MSc पास स्टुडेन्टखौ लासिंसिं खालामहरदो होननानै BPF नि लाइमोन आफादनि दैदेनगिरि कशमि बसुमतारिया माने गोख्रों फिननाय होदों माने फैगौ सिडली इलेक्सननि बिबुंथि लाखिनायजों लोगोसे प्रमद बर'नि आरो बै स्टुडेन्टनि खोथाखौबो बिथाङा फोरमायनानै होदों जे साख्रि बिनानै मोनिनि थाखायनो बिथांमोना प्रमद बर'खौ रायबाय माने जेराव दानि बुंलांखाबाय साख्रिया बिनानै मोननाय बुस्थु नङा इन्टारभिउआव जनांगोन पास खालामनांगोन अब्लासो साख्रि मोनगोन दा बिथांमोना बेखौनो साख्रि बिनो थांनायाव लासिं खालामना होआखै होननानै माने प्रमद बर'खौ माने बदनाम खालामनो नागिरदों आरो दा नोंथांमोना बुजि मोनखाबाय जानांगौ साख्रिखौ बिबानो मोननाय बुस्थु नङा होननानै मिथिखागौ दा बिथांमोना बिना मोनिनि थाखायनो बिथांखौ माबोरै माने बदनाम खालामनो सेस्था खालामदों रायजोनि गेजेराव फोसावबाय थादों दा नोंथांमोना BPF नि लाइमोन दैदेनगिरि कशमि बसुमतारिनि गोख्रों बिबुंथिखौ खोनासंनानै ला बिथाङाबो सासे कास्टम बायदि माने नाङा फाङा जानला मेनला खोथा बुंनानै माने रायजोनि गेजेराव फोसावलाबायबाय थायो आरो दा कास्टमखौबोथ' नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ थिग बेबायदिनो बिबो जाखांफुनाय सिख्ला मानसि माने मोजां मिथिया हौवा माने खोथाखौ बुंनायाव अस्ताद आरोना माने खुगा रेजें मानसि माने थाब थाब बुंनो हायो बेफोरबायदिखौनो माने हारिनि थाखाय मोजां खामानि मावगोन साननानै जुदि बयबो फोथायनानै लायोबा माने खैफोदाव गोग्लैनो हायो आरोना गासैखौबो आंनि गोसोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय आरो दिनैनि बे मेलखौ सामलायनाय सार बिथांमोन आरो जोंजोंनो लोगोसे फैफानाय सारालासि बिथांमोन आरो आंनिनो लोगोफोर दिनैहाय दाथ' नै जोंहा 13 तारिख नभेम्बर खालि जोंहा उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो नङा होनब्ला दा बेवहाय जोंहा बिजाथि हिसाबै जोंहा सुद्ध कुमार बसुमतारी सारखौनो जोंहा होबाय दा बे हिसाबै सारा जों मिन्थिनायाव दासिमाव जोङो BPF-आवहाय जोङो BPF-आव अफिसियेलि हाबनानै खामानि मावनाया जोंहा नै बोसोरसे जासिगोन नभेम्बरनि 20 तारिखआव आरो दा बे जेला जों नभेम्बर 2023 नि 20 नभेम्बर खालि जोङो जेला BPF-आवहाय अफिसियेलि जयनिं जानानै जों दासिमाव खामानि मावबोबाय थादों जोङो सुद्ध सारखौ जों लोगो मोननानै पार्सनेलि बिराद मोजां मोनदों आरो सारा जोंखौ सोङो फरायनायनि बारै सोङो नेक्स्ट फिउचार प्लाना मा बेफोरखौ सारा जोंनाव बिराद खबर लायो आरो सोंफामबाय थायो साराहाय सारा सासे बेंकनि एमप्लयिमोन आरो बेजों लोगोसे साराहाय सिगांनिफ्रायनो जेनेबा ससियेल वार्कार हिसाबै खामानि मावबोबाय थादों बिथाङा जों मिथिनायाव बिराद सासे गोरों आरो बै समाव जेला जोंहा बड'लेण्ड मुभमेन्ट जादोंमोन बै समावबो जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ सारमोनजों थाबोनानै खामानि मावबोनाय सारा बै समनिफ्रायनो आरो सारा सासे बिराद माने मोजां मानसि सारा सासे माने बे जिहेतु बे MLA इलेक्सननि थाखाय बिथाङा दा जेरै गावखौ बिजाथि महरै गसंदों बे हिसाबै सारा सासे जेनेबा मोजां आरो देरहाथाव बेबायदि माने रायजोनि थाखाय मोजां खामानि मावगोन जों बेखौ नुहुरदों बे हिसाबै जोंबो दिनै सारखौ हानायखिनि जोंनिफ्राय जों दिनैहाय हेफाजाब होदों आरो मादैमोन आदैमोन आं बेखौनो बुंगोन सिगाङावहाय मालाबाबो बिदि पार्टियाव जों बायदि सेंग्रा सिख्ला गथ'फोरा मालाबाबो पार्टियाव हाबनानै खामानि मावाखैमोन आरो दिनैहाय जों मानो थाखाय जों BPF पार्टियाव फैनानै जों बेबायदि दिनै जोङो गामि गामि थांनानै जों दिनै मानो दिनै एसेब्लाबो बुंनांगौ जादों होनब्ला बेखौ जों बयबो मिन्थिखायो जे जोंनि दिनैनि दिनावहाय जोंनि BTC-नि थासारिया बिराद गाज्रिनि मोनसे अलखदाव फैबाय आरोना बेखौ जों दिनैहाय जोंनि बै BTC-आ जेला जोंना 2003 जेनेबा बाहाय जोंहा BTC-आ जेला एकर्ड जादोंमोन बे समाव जोंहा माखासे गोबां पावारफोर मोनदोंमोन नङा होनब्ला जोङो जेनेबा सनानि BTC खुंदोंमोन गोबां जोंनाव पावारफोर दंमोन जेनेबा बे हिसाबै नै दिनैहाय जोंहा BTR एकर्ड जाखांनायनि उनावहाय जोंनि बै मोनखानाय पावारफ्रा दिनै गोमालांनो हमबाय जेनेबा मोनसेनि उनाव मोनसे गासिबो 16टा डिपार्टमेन्ट हरनायनि खोथाखौथ' नोंसोर मिन्थिबाय थाखाबाय निउस मिडियानि गेजेरजों नोंसोर खोनाबाय थाखाबाय आं बेखौ बुंनोबो थांला बे हिसाबै जोंहा जोंनि बै मोनखानाय पावारफोरखौ जोङो लाबोफिननांगौनि उद्देश्य लानानै आरो जोंनि रायजो राजाफोरनि माखासे खामानि मावलांनांगौनि उद्देश्यआवहाय जोङो लेखा फरायनायजों लोगोसे जोङो जोंनि जाथिखौ अनो मोजां मोनो हिसाबै जों दिनैहाय BPF बायदि मोनसे पार्टियाव जोङो दिनैहाय BPF दलावहाय जोङो दिनैहाय जइन जानानै जोङो दिनै खामानि मावगासिनो दं आरोखि आरो
नोंसिनि बे एरियानिनो बिना गयारि मेदामखौथ' नोंसोर गासिबो मिन्थिजोबखागौ नङा होनब्ला बिना गयारि मेदामा सिगाङावहाय गोबां माखासे खोथा बुंदोंमोन नङा होनब्ला जेनेबा नोंसिनि एरियायावनो दासिमबो जेनेबा सोरबाफोर मैगं खानानै फाननानै जाग्राबो दं जानो हागौ जौ संनानै फाननानै जाग्राबो दं जानो हागौ खिन्थु ओरैबायदि थगायो मेदाम मोनहा सारमोनहा जे रावबो जोंनि बर' बिमायालायनो मैगं खानानै फाननांनानै जानो गोनां जानाय नंलानो अन्थाइ देनानै जानो गोनां जानाय नंलानो दिनैसिम सोरबा दं नामा नोंसिनि गामियाव सोरबा मैगं खानानै जेनेबा फाननानै जानाङि रावबो बुंनोनो हानायानो नङा ओरैबायदि थगायो न'खर न'खर साख्रि होगोन होननानै थगायो न' होगोन होननानै थगायो दा नै दहाय होनदोंमोन ना आइवाइनि न' मोननाय बै आबैया होनदोंमोन ना चेयारमेनजों बेसेबां लाजादों 11,000 लाजादों होनब्ला बेफोर बेसेबां दुखुनांथाव आबैया सासे गोरिब न'खरनि मानसि जानो हागौ दिनै सरखारनिफ्राय मोनसे आसनि फैदों न'नि बेखिनि न' होनायाव मानो दिनै सासे बिथाङा जेनेबा बिथांमोननि पार्टिनि मानसिया मानो दिनै 11,000 बायदि सासे गैजायि सुबुंनिफ्राय मानो दिनै बेफोरबायदि लाखो आं बेखौबो बुंगोन गोदो सिगांनि समाव बिपिएफ आ सरखार सालायनाय समावबो जोंनि बे बिपिएफ पार्टियावबो बिदि एसे एनै जेनेबा बिदि 2 नाम्बारि खामानि मावग्राफोर दङमोन दिनै खोनादों जानो हागौ बिपिएफ निफ्राय इउपिपिएल आव माखासे लिडारफोरा बारस्लायलांदों दिनै बैबायदि जाय जाखर सुबुं जाय गोरिब गुन्द्रानिफ्राय सोबख्ल'नानै जादोंमोन बिसोरबायदि मानसियासो दिनै गाज्रि मानसियासो जोंनि बिपिएफ दोलोखौ नागारनानैहाय थांदों जोङो बै समावहाय जेनेबा बिपिएफ नि समावबो माखासे जेनेबा बेफोरबायदि गोरिब गुन्द्रानि सायाव बेफोरबायदि जेनेबा अयनाय खालामनाय दंमोन जोङो दिनैहाय बेखौ होबथानो होननानैनो जेनेबा जों दिनैहाय मोनसे जोंहा टारगेट दं आरोना जेला जोंनि सरकारा फैफिनगोन बे समावबो जुदि सोरबा जेनेबा सोरबा सासे गोरिब सुबुंनिफ्राय सोरबा बे आइवाइ न' मोननायनि नामाव जेनेबा बिदि फैसा लायोब्ला बेफोरखौ जों दिनैहाय होबथागोन आरो जेनेबा जोङो बुंगोन आरो जोंनि पार्टिनि मानसियाल' जेनेबा सरकारनि आसनिखौ मोननांगौ जों बेखौ मालाबाबो गनायनाय नङा बाव इउपिपिएल नियाबो मोननांगौ कंग्रेसनिबाबो सोरबा जिखुनु दलनि मानसियानो मोननांगौ जाय सुबुङा गैया जाय सुबुङा गोरिब गुन्द्रा जाय सुबुङा जेनेबा मोनथावथाव बेफोरबायदि जों सुबुंखौ जोंनि खाथि खाला जायगानिखौ जोङो बासिनानै सेलेक्ट खालामनानै जों बुंगोन आरो सोरबाफोर जुदि बाहाय 2 नाम्बारि खामानि मावोब्ला जों बेखौ डाइरेक्ट गोजौआव सारमोननो खोन्थानानै जों बेखौ बुंगोन जोंनि टारगेटआ बेबायदिसो दिनै जोंनि बर'नि गेजेरावबो दिनै जेसेबां गोरिब गुन्द्राफोर दं जों दिनैहाय जेनेबा बिसोरखौ जों एसेब्लाबो जेनेबा जोंनिफ्राय जों जाखिनि हायो जों बेखौहाय मदद होगोन होननानै जों दिनैहाय ओंखारदों आरोना बे मोनसे थांबाय आरो नै दाथ' जेनेबा बिराद सिगाङाव बे एमपि इलेक्सनाव जेनेबा 4,000निबो बांसिन जों बायदि लाइमोन लेखा गोरोंफोरा हाबदोंमोन जेनेबा बिपिएफ पार्टिखौ मोजां मोननानैहाय दासिमावबो जोंजों लोगोसे नै ओरै कन्टेक्ट खालाम जोंजों दासिमबो फैगासिनो आरो बिपिएफ बायदि मोनसे दलखौनो जेनेबा मोजां मोननानै जेनेबा जोंजों मावनो ओंखारबोगासिनो दं बेखायनो आंबो नोंसोरखौसो बुंगोन मादैमोन नोंसिनि गामियाव सोरबाफोर जुदि लेखा गोरोंफोर जेनेबा दङब्ला बिपिएफ पार्टिनि थाखाय मावनो गोसो दंब्ला जोंजों कन्टेक्ट खालामनानै हरफा मावनो थाखाय जेनेबा बयहाबो जेनेबा गोसो सिङाव थायोना खिन्थु प्लेटफर्मखौ मोनाबो जानो हागौ जेनेबा मावनो थाखाय सुबिदा मोनाबो जानो हागौ आरो मादैमोन जोंनि सारा ओरैबायदि माने अनो जोंखौ दा जेनेबा गोदान गथ'फोर जेनेबा जाथिनि थाखाय हारिनि थाखाय मावनो ओंखारदों बेखौ नुनानै हाग्रामा सारा जोंखौ ओरैबायदि अनदों मावनो थाखाय जोंखौ जेनेबा सुबिदा होदों आरोना खिन्थु प्रमद बर' सारा मा खालामो जेनेबा नै 2023 मायथाइनि आरो एसे सिगांनि खोथा बाहाय जोंनिनो सिनियर आदामोन इउनिभारसिटि पास जानानै बिथांमोनहाय प्रमद बर' सारनि खाथियाव थांदोंमोननो जेनेबा सारनिफ्राय माबाफोर मोनसे एसे हेल्प मोनगोन नामा होननानै प्रमद बर' सारा बाहाय सासे एमए पास आदाखौ जेनेबा ओरैबायदि लासिंसिं खालामहरदों जाहैबाय आं नोंसिनो साख्रि होनो होननानै आं नोंसिनो माबा मोनसे होनो होननानैसो आं दिनै सिएम जादों नामा होननानै लाजि फोनांहरदों ओरैबायदि दुखु लानानै फैदों बिथांमोनहाहाय जेनेबा सारा बेबायदि सासे लेखा गोरोंखौबो जेनेबा लासिंसिं खालामहरो जेनेबा माबा मोनसे हेल्प बिनो थांनायावबो खिन्थु जोंनि हाग्रामा महिलारि सारा जोंनो दिनैहाय ओरैबायदि बिदि खामानि मावनो थाखाय जोंनो दिनै प्लेटफर्म होदों बेबायदि दस्रा लिडारा रावबो होनाय नङा बेखायनो जों दिनैहाय जाखिनि मिन्थिदों हाग्रामा महिलारि सार बिथाङानो सासे जोंनि जाथिखौ अनग्रा सासे जेनेबा सासे बेल' आरो जेनेबा थार सुबुङा सारा सासे जेनुइन लिडार जों दिनैहाय बेखौ मिन्थिनो मोनदों बेखायनो जों दिनै बिपिएफ नि थाखायनो जों दिनैहाय जाखिनि हायो एसे एनै जोंनिफ्रायनो बुंगासिनो दं आरोना आरो आं बेखौबो बुंगोन बेहाय बे एरियाफोरावबो थानो हागौमोन जेनेबा इनडिप बे आदामोननि खोथा एसे बेखौबो बुंगोन आं जेनेबा सिगाङाव जेनेबा बिटिसि एकर्ड जानायनि सिगां जोंनि बे सार बिथाङाबो बुंलांखादों जेनेबा जोंनि बर' हारिनि माखासे थासारिफोरखौ माबायदि मालायजों मुगैजायोमोन नासयजायोमोन बेफोरबायदि होमबा बै समावहाय जेनेबा बे हाग्रामा महिलारिनि सार दैदेननाय बे बिपिएफ पार्टिया जेनेबा जोङो बे बिटिसिखौ जेनेबा एकर्ड खालामनानै जोंनो मोनसे मोजां थासारि होफैदोंमोन नङा होनबा दा जोङो बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगो जोंनो बर'नि पावारानो जेनेबा गैला दुरबल जालांफिनजोब्बाय जेनेबा जोंनो बै मोनसे जोंनि बै सिगांनि जेनेबा जों ओरैबायदि गोख्रों मोनसे जानानै जोंहा जोंनि रायजोखौ जेनेबा जों खुंदोंमोन बेबायदिनो खुंफिननांगौ होननानै जोङो सानदों आरो बे इनडिप बे आदामोनहा जेसेबां सिगांनि समावहाय गावसिनि जिउखौ जेनेबा दान होनानैब्लाबो जाथिनि थाखाय नांबोबाय थादोंमोन नङा होनब्ला बे हिसाबैनो जेनेबा जोंबो सानदों सिगांनि समाव जोंनि गिदिरसिन मानसिफ्रा इसिबां जाथिनि थाखाय जेनेबा
गावसिनि जिउखौनो बावसोमनो हादोंब्ला जोंबो दिनै जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा मानि थाखाय जाथिनि थाखाय फंसे खोथा बुंनो हाया बेखौ जों साननानै दिनैहाय जों सिरि थायाखै जोंबो दिनै जाथिनि खाथियाव जों फंसेबाबो बुंहैगोन जाय पार्टिया जोंखौहाय दिनै मोनसे जेनेबा जोंनि खामानि मावनो थाखाय आरो जाय पार्टिया जोंनि इयुननि जेनेबा जाथिनि थाखाय सानगोन बेबायदि पार्टिखौसो जों दिनै सायख'नानै मोननानै जेनेबा बिपिएफ पार्टियाल' एकमात्र जाथिनि थाखाय सानग्रा होननानै जों बेखौ मोननानै जों दिनैहाय बिपिएफ पार्टियावनो थानानै खामानि मावगासिनो